समाव जों नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। बेनो जाबाय दानिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रिखौ गोसो जाब्लानो एप्लाइ खालामनो हानाय नंला। गोदानै आयेन खान्थि दानानै लाबोदों मदि सोरखारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रि एप्लाइ खालामनायनि बिथिङाव। फैबाय थानाय 2022 मायथाइनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब एबा साख्रि एप्लाइ खालामनोब्ला CET एग्जाम होनो नांगौ। बे समाव जोंनिसिम मोनसे मिथिनो गोनां रादाब सफैदों। गोसोबानो जानला मानला सिगांनि बायदि जब एप्लाइ खालामनो हानाय नंला। बिनि थाखाय CET आनजाद पास जानो नांगौ। अब्लासो सेन्ट्रेल लेभेलाव जब एप्लाइ खालामनाय मोन्थाय मोननो हागोन। बे आयेना 2022 मायथाइनिफ्राय सोलिगोन। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। मानोना नोंथांमोना बेनि गेजेरजों गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।